फाइसक फाइजाक ताबो आष्टबल थोंखलाव हायाकेबा स्वामी विवेकानंद नि जे थोंखलाव अरनो जे 2023 बिसिनि विधानसभा चौंबारिनि यागुलो जे कपलायनाय बदल बीजेपी ता एपीएफटी बदल खोना अ जागावना बरक समायतांनाय मंत्री सभानि अर समायतामुंनाय अ जागाव भारतनि मंत्री बख्रक बरमगुन्दां नरेंद्र मोदी फाइसक फैनाय तै और नरक नुगुमा खाना और गोबांमा जे खोनानि जे प्रोग्राम नि बागैने समायता ममपान्दा बाबायसा नायना खांके होली आबो बेबाक्सा होली बो तै आबोने बागैने और जायखे जत फाइसिं तै जाते गैदारिंग जाते जत ननो गोरोंसा जागा तनमानानि बागैने वा बाय बेरिगेट खालाय जाका नरक नुगुमा खाना जे जागाव समायता ममपान्दा नाय आ जागाव ताबो साजुक जागै दङ आरो तै बाराबासिं जत फाइसिं तै सिकिउरिटी टाइट खालाय जाक अ जागा फायदि नुगुमाखा और बीजेपी ने कार्यकर्ता बरबो और जे खोनानि पान्दानो चासारि तिसाना बागैने बर और कुथुम लायजा फायदि और जों जनजाति मोर्चानि सेन्ट्रेलनि सेक्रेटारि बरमगुना बुकुक उत्तरा मैडम तिनी तो खोना तो और जे समायताम पान्दांनाय गे ताबुं नरक नि तामा और जागा नरक जे कुथुम लायमोन तामनि बा खाना नै सिनि मुख्यमंत्री साफाय थांनाय तिनि मंत्री खोना समायतामा पान्दाव तिनि भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी फायनाय ताइ तिनि जेपी नड्डा फायनाय तिनि अमित शाह जी के तो फाइ तिनि फाइका ओमफ्राय खानानि और प्रोग्राम नि बागै चिंता बर कुथुम लायमानि एसा महिला मोर्चा जुब मोर्चा बै चिंतिनि कुथुम लायखा तांगे हिनानि माने ओ जागा खाना जे प्रोग्राम न जे ओ जागा जे माथ्र मानि आबनो जाते माथ्र तखाय हिंना बागै जों तिनि और मोर्चा रनि चाराय रकमा बा बुरि रकमा चला रकमा तै जों खाना तो और तिनि प्रधानमंत्री फाइ माने न तै जाते तंथतक माथ्र तखाय हिंनि अच्छा खोना जी पान्दांनाय जे और जे समायता मम पान्दांनाय आबो कयटानि जरा रगंनाय खाना जों और तो 9:30 बिसन जों जत मा फायनाय किन्तु 10टा रग आगाय जों और जे रिपोर्टिंग बर जे फायनाय रिपोर्टिंग टाइम 9:30 बिसन आगाय समायता जागोन 11 बिसिन 11 वनाव माने समायता मुंचेंनाय 11 समय तै आबन साइ सखांनो और के जत हास्तिनि जत जागानि दा लुकुरक फायनाय जत जागानि माने मो त्रिपुरा राज्यनि जत बर जता जता चिनि जोंना हामजागै भोट बिखाफोराव बखायनाय ता भोट दियाफाना सरकार जेहेतु फाइकेबा बरक तो जोंना जदि हामजागै फाइकेबा माननाय तो कोनो जों वेलकाम खोनानि जे समायताम पान्दाव जे मंत्री परिषद तिपरासर कायबसो मंत्री मान खा खाला तिपरासरक मंत्री परिषद तो जेहेतु 12 जन तिपरासरक जत कम्युनिटी मिलुई दङ 4 जन दङ ओमफ्राय खानाव 4 जन दादो करिनो चिंता क्लियर सियाखौ किन्तु मुख्यमंत्री सापर्ट दङ आबन हाइ कोनो आगे तो डेपुटी सीएम हनैने तनजाक माने ताखलायबो दा भाइके तनजाकनो डेपुटी सीएम ना बात तो निनानि अब क्लियर कैसे मेसेज है साइमा के नेक्स्ट ऑनर चैनल की सजागन अच्छा हके जे आसक जे कपलाय माने बीजेपी आईपीएफटी जे कपलाय माने लुकुरंग तामो कखसादा मोसं जे आसक कपलायनि फेमानि लुकुरक चिंतिनि कपलायनि फेमा बा या गुलो तमुंग हिमालय जों 2018 पुरु जों आईपीएफ निरा गय कथावै खायगा ओमफ्राय आपुर तो बरकनो जों गोबां सिट बिखा ताबुक तो जों गोबां रिलिया जा हायपानो बरकनो जों 2018 बरक नि कथावै खायमा बागै बरक बसंनाय सापर्ट खाय दङ होननाय जों बरनो कायबार माने कायबा बरक कायसा जि दिखा कायसा कपलायनि खा ओमफ्राय जोंथाय 32 टा कपलायनि खा जों ता 30 टा गै नतनो जान पार्टी तंना तंगै खानो तंमानि या गुलो बचन जों सरकार बा हापा माने बादि जों जनतार भोटार त्रिपुरा अखा राज्यनि जत बरक जे चिनि दिगे भोट होई चंमारियो जोंना कपलाय के बरक न आनि खापांनि हमजामानि ताइ अक्रा रखना खुलिनांगौ अच्छा त्यागासा सोंना मोसुमा के पाइथाक फाइसिं सोंना मोचों तिनि छिमे तो होली चंखा खोना तो होली एक तो विजय उत्सव त्यागासा नाइसिं नाइके बसंत होली बाहायिं न खोना के होली दा थांलायने ना
bo bhai no ne kha Ano mato kuplung kai huli thungjagan geruwa abir mane কমলা রং নিয়ে আবির থুমজাগানো যত খাইনো te no no bo hai no khuli ni khakam eu